दा जोंहा सोंनाय बिदां 4.3 नि 1 नि 4 नाम्बार कुइसनाव दङ 2x स्क्वायर प्लस x प्लस 4 समान 0 बे जौगानाय समान्थाया थाफुङो ना थाफुङा बेखौ नायनांगौ। जुदि थाफुङोब्ला जों बेखौ आबुं बर्ग खालामनाय आदबजों मावफुंगोन। अब्ला नायलांदो कुइसनखौ खनसे लिरनांगोन गोजाजों नाम्बार 4 बेयो नाम्बार कुइसनाव दङ जोंना 2x स्क्वायर प्लस x प्लस 4 समान 0 बा जों बेयाव बेयाव बेसेबां दं बेयाव 2 दं बेयाव बेसेबां दं बेयाव 1 सियाव बेसेबां दं सियाव 4 दाना महरजिरि खालामग्रोनांसिगोन बेखौ महरजिरिया जोंना बोरै जायोमोन b स्क्वायर माइनास 4ac दाना बेहाय बहायदो सरि बे इमप्लाइ जाया समान सिन थाबासो इमप्लाइ होनांगौ दा b आव जोंना मा दं b आव 1 दं नालाय 1 स्क्वायर माइनास 4 इनटु a आव बेसेबां दं a आव 2 दं नालाय 2 इनटु c आव 4 दं नालाय बे 4 दाना सानजाबदो जायगा थोला आच्छा दाना सानजाबदो 1 मोननै सानजाबाव जोंना 1 माइनास बे मोनथामजों सानजाबजोबदो मोनथामजों सानजाबा बेसेबां जागोन 4 सानजाबनाय 8 जाखाबाय 8 जों 4 जों 32 दाना प्लास माइनासखौ जोंना माइनास जायो 32 आ देरसिन नालाय बेनि सिना थाबाय 30 निफ्राय 1 थांबा 31 होमबा बे नै 0 नि दुइसिनसो जाबाय बा देरबर मा जाहैबाय बेयो b स्क्वायर माइनास 4ac आ मा जाखो 4ac आ जोंना मा जाखो लेस देन 0 नि दुइसिन जाबाय ना होमबा बेयो मा जाबाय 0 नि दुइसिन जायोब्ला बेयो मा थाफुङा बे मा जासिगोन थाफुङा जासिगोन बेयो थाफुङा नालाय जों बेखौ मा आबुं बर्ग खालामनाय आदबजों मावफुंनांगौ आरोखि बेखौ आबुं बर्ग खालामनाय आदबजों जों बेखौ मावफुंनांगौ अब्ला बेयावनो जोब्बाय